फैलायबाय आरो ना सोलांसो वाटारफलाव आरो ना लोगोफोर एकदम मेंबाय आरो ना गाखोमा थारमाने हारसिं फैदों आरो ना सिंगल जिबन नालाय लोगोफोर बे टाइमाव थारमाने आंनि एमआर ब्लग 100k सुबुं बर' थाबाय आरो ना थारमाने जों नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना जों फैदों आरो ना गोसोआव फैबानो जाबाय आरो ना जोंनि वाटारफल आरो ना स्कुलाव आरो ना थारमाने बिराद इन्टारेस्ट आरो ना सेंग्रा सिख्ला फैनांगौ आरो थारमाने गासै इन्जय जायो नालाय लोगोफोरनिसिम बिदिनो खावलायनानै थाबाय आरो ना लोगोफोर थारमाने पुरा इन्जय आरो थारमाने इन्टारेस्ट जायो आरो थारमाने फैनानै थारमाने गोसोखौ मोजां मोनबाय आरो ना सोरबाफोर बिथांमोना सिनायाब्लाना आंनि कमेन्ट बक्सआव नाम्बारा दंखायो कमेन्ट बक्सआव नाम्बार होनानै सिनायाबा आंनाव कमेन्ट बक्सआव नाम्बार होनानै आंनो कल खालामबानो जाबाय आं नोंसोरखौ लाबोना बेनो आरो ना लोगोफोर पुरा इन्जय आरो थारमाने बिराद इन्जय आरो थारमाने जाय फैनो गोसो दं फैबानो जाबाय ना सोब दंखायो नै एकदमबारे मा होनो आरो ना गाइस थारमाने आंनि थं फैदों सोब सिख्लाफोर आरो ना ओरैसो थारमाने खोथाफोरा बेनोसै आरो लोगोफोरा हाब बुरै इन्जय जाखानानै दैफोरा बोरै बोहैनो थाबाय जाबाय ना थारमाने सासेयाव 100 थाखा थारमाने साबा आरो ना साबाया 5 थाखा लोगोफोर सोरबाफोर लोगोफ्राबो फैनो गोसो दं फैबानो जाबाय आरो ना जोंनि बे स्कुलांसो वाटारफल आरो ना लोगोफोरनिसिम खावलायनानै थाबाय लोगोफोर थारमाने जाय फैनो गोसो दं फैबानो जाबाय आरो ना सेंग्रा सिख्लाफोरा खिन्थु सिंगल जिबनै दा फैयो आरो ना लोगोफोर बिराद मोजां आरो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय एसे इन्जय खालामनो हायो आलो थोथो खालामनो हायो आरो ना बाबाया मोजांखा आरो ना सेंग्रा सिख्ला फैनांगौ बे लामायाव आरो ना खिन्थु हारसिं फैबा जुमै नङा आरो ना लोगोफोर हाग्राफोर फैदो आरो ना लोगोफोर पुरा लोगोफोर आं भिडिअ नायदोंबा शेयार कमेन्ट दाबाय थावना हो आरो ना थारमाने बिराद इन्जय लाइफ होनो माखौथ' बुजिदों आरो ना सेंग्रा सिख्ला लाबोनांगौ आरो जोंना माने सिंगोलसो नालाय जों सिंगोला एकदम मोनाखैनो जों थारमाने नागिरबा मोना आरो ना मालायनि जरा जरा थानायखौसो नायनो गोनां जायो आरो ना लोगोफोर गामोन लाबोनोसै र' गामोनफोर फैबा लाबोनोसै आरो ना पुरा इन्जय लाइफ खालामनांगौ आरो ना थारमाने सेंग्रा सिख्लाफोरा जाय जाय फैनो गोसो फैबानो जाबाय आरो ना पुरा इन्जय जाखायो आरो लोगोसे बाब सेंग्रा सिख्ला फैनांगौ आरो एकदमबारे मेंगुलायजोब्बाय आरो ना लोगोफोर एकदम जाजाय नायदों इसे जागौ आरो ना थारमाने जों फैबाय आरो ना लोगोफोर एकदम मालाय सेंग्रा सिख्ला जरा जरा मालाय साथाम साब्रै लाबोथारो आरो ना जोंहासो गैया नै गैलाबाय नागिरबाय आरो ना खस्थ'जोंनो आयौ जि खस्थ' गाइस मा खालामनो आरो ना उपाय गैया सिंगल जिबन आरो ना नायलांबाय था भिडिअखौ जों थांबाय आरो ना थारमाने मेंजोब्बाय आइदि आयौ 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 हाग्राबारियावसो माबा अबावबा खयला खनायावसो हाबनाय बे आरो ना लोगोफोर पुरा इन्जयनो थांगासिनो आरो ना माने एकदम नै लामायाव थाङो आरो ना ओरैजा सिदा आरो ना बेजों सिदा जाफाबाय लोंफाबाय आरो ना गोसोखौ गोजोननाय मोनबाय सिंगेलबाबो आरो ना मा खालामनो आरो सिख्लाफोरा नांगौखिनि होबाय आरो ना थारमाने उपाय गैया आरो ना माने एसे लाबोनांगौ नालाय आहाबोथ' मोनजाय गैखाया सब जाजोब्बाय आरो ना फेबायबो आरो ना एसे लोगोफोर बिराद इन्टारेस्ट आरो ना सेंग्रा सिख्लाफोर फैना हैथारनांगौ आरो ना माने जाय जाय सिख्ला लाबोआ खिन्थु गुन्दैया नायगोन आरो ना एकदम जरा जरा फैथारनांगौ आरो ना थारमाने इन्टारेस्ट जाखायो आरो ना जरा जरा फैबा गोसोफोरखौ मोजां मोनो आरो ना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांबाय थागोन आरो ना थान्दा थान्दा आरो ना बोथोरा जोंहा दा वाटारफलनिफ्राय फैबाय आरो ना सिपिलांसोआव थांदोंमोन वाटारफलाव दा जोंहा फैबाय लोगोफोरा भिडिअखौ नायलांबाय थाबाय फिदों आरो ना माने साबा आरो ना खिन्थु नोंसोरो सिनाय जायखिया आं मिथिला आरो ना जायखिया साबा फैदों आरो ना आंनि गारियाव सफैबाय बारा बोरमाफोरखौ लांगारगोन नामा बारा एखे रागोंबा पार्टि जायो खोमा दिनै जानुवारि दिनै 2 तारिखआव फैदों आरो ना जों सिपिलांसो वाटारफलाव आरो ना दिनै 2 तारिख आरो ना लोगोफोर बोरमा गाबगासिनोलै एकदमबारे दावराव खालामो दावरावसो बुथारनानै दलदिसो नामा लोगोफोर मा खालामनो आरो ना मालाय बोरमाया मालाय गांसो बिदिनो गांसो जाथोंब्रा जेरै मानसियाबो जेरै ओंखामखौ जेरै ओंखाम जायो मानसियाबो जेरै बोरमायाबो बेबायदिनो आरो थारमाने गोसोफोरखौ मोजां मोनदों थारमाने बिराद इन्टारेस्ट आरो ना आंनि फार्स्ट गारिखौ नायलांबाय थाबाय जाबाय आरो ना नै मालाय सेंग्रा सिख्लाफ्रा जोंहा बाइकजों फैदों मालाय दा बबेबा हाग्रा बारिफ्राव होलांसै बिसोरो बरियानो आंना एम्फासाव नै एकदमबारे बाइकजोंबासो एसे इन्टारेस्ट जायो नालाय अबावबा मोनाबाथाय अबावबा एसे टाइम पास खालामनो लुगैयो नालाय बिनि थाखाय लोगोफोरनिसिम साबायखर थाबाय आरो ना दा जाय फैनो गोसो फैबानो जाबाय ना बाइकजों फैनांगौ खिन्थु आंना दिनै सिख्लाफोर लाबोदों नालाय आं सिंगल जिबन मा खालामनो आरो लोगोफोर उपाय गैया आरो ना सेंग्रा सिख्लाफोरखौ लिंहरनो थाबाय आरो ना जोंनि वाटारफलाव
नै फास बिथांजों सिख्लाफोर लाबोदों यार मोजां आरो सिख्लाफोर थिखोनानै आयौ गोसोखौ मोजां मोनदों आरो ना सोरबाफोर लोगोफोरा फैनो गोसो दंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो सोरबा फैनो गोसो दं फैबानो जाबाय आरो ना दिनै 2 तारिख दिनै जानुवारि 2025 आरो ना बोसोर गोदाननि जों एसे हेपि निउ खालाम खालामहैबाय दा एमार ब्लग 100k सोरबा मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो ना आंनि एमार ब्लग 100k जोंनि चेनेलाव गोदान गोदान दोनलांबाय थागोन आरो लोगोफोर बयनाबो सापर्ट खालामबाय थागोन आरो ना जायना आं चेनेलखौ नायदों आरो ना बेखौ दाबायनो आरो ना लाइक कमेन्ट शेयार खालामनो आरो ना लोगोफोर बाय बाय